ओमफ्राय एकदम सान्दुं गोसायाव बेराया ना सान्दुं गोसायावसो बेरायनो लिंबो सारनो आं नेनो गरमबो मोनदों लोगोफोर माबाजों जानो माजोंमोन दा माजों सान्दुं स्रां स्रां होखादो नोंखौ दानो थिग पेटलाया बाजारनिफ्राय फैनानै लांथिया थाबाय थायो बोरायबायसा बिहु फालिजोबनो पेटलाखौ नोरसिं लायनो लेंबोदां नाजों फुदुंना जानो एख' मैगं गैया पेटलाया नाल' लाना फैदो जारि नालाय बारा जि मोजां बारदों स्लिउ स्लिउनो गैगोना गैला बायसानोबा रायजाबासो माबा गोखै नङालै मा गोखै खारै गोबाब माइ गायदो आब' आं गायनो जासिगोन र' नै गाइस मेन बेखौ नोंसिनिथिं मा होनो जोंखै नोरसिं होनो गाइस मोननै मोदोमनायानो आलादाखा दानो गारजागोनसो मोदोमनायनिल' सामब्राम होनानै फैदो थामबावदो रोगा संनोसै नै जों दा नोरसिंखौ लाबोबाय सान्दुं गोसायाव एसे मोजां थानांगौब्रा बिहरबाल' लाबोयो थांफिनबावनो नागिरो बेबायदि गरमाव